ngau banani bika puja gu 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 tau thu gabdo onne agai du kharu tau thu gabdo जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ बर'नि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिमोन। दाउथु गाबदों नांगौनि सेवारि जुनि मेथाइ रोजाबनायजोंनो लोगोसे खन्थाइ लिरनाय, मेथाइ लिरनाय, समाजनि हाबा मावनाय आरो बर' हारिनि सोमावसारनायावबो गोथौवैनो बिहोमा होलांदोंमोन। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआनो बर'नि गेजेराव गिबिसिन मेथाइ रेकर्डिं खालामजेनदोंमोन। 1952 मायथाइयाव कलकातायाव रेकर्डिंखौ खालामहैजेनदोंमोन। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ बर' हारिजों सोमोन्दो थानाय गोबां मेथाइ खन्थाइ बायदि सुजुलांदोंमोन। मेथाइ सुजुनायनि थाखाय बिथाङा बर' जातीय सन्मिलन बान्थाबो मोनफुंनो हादोंमोन। बर' हारिमुआव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बिहोमा आरो बिथांनि देंखोखौ गोजोर खालामनायनि थांखिजों बिटिआर सरकार आरो बर' महरगिरिफोरनि बानजायनायाव सावरायनाय आरो हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जादों। हाबाफारिखौनो बानजायदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दालिगाव IOCLनि रिफाइनारि क्लाब काप कमिउनिटि सेन्टाराव। बे हाबाफारिनि गेजेरजों जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म देरहासार बान्थाखौबो गथायगोन होननानै खौरां मोन्दों। ना खुरसायानि मैनागुरिनि सेवारि जुनि आंखौलाय गाज्रि दासानाखै नोंखौबो गाज्रि सानां रावनिबो नङा नोङो आगै रावनिबो आंबो नङा संसाराव थाबोला मोजां गाज्रिजोंनो जुलि जागोन आगै मैनागुरिनि सेवारि जुनि बिफाङाव बानानै बिखा फुजा फुजा गुगु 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 दाउथु गाबदों हनै आगै दुखारु दाउथु गाबदों दाउथु गाबदों दाउथु गाबदों आगै मैनागुरिनि सेवारि जुलि नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।